Apa आं एसे मन्दिराव थांना फैनि दे Apa? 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 मा जाखो नोङो? Apa? मा जाखो नोङो? Apa? Apa? मा जाखो नोङो? मा जादों बिसोरनालाय? जानाय नंलालै आं मा खालामनोसै आं? ओइ सुमति मा जाखो आदैलाय? ओइ आदै आदै Apa? सुमति मा जाखो आदैलाय? ओइ आदै Apa? आदै Apa? ओइ आदै ओइ आदै Apa? Oh, hello. Hello Rakesh. Sonasi fia gailaलै. Ma? Rombang. Ini थाबैनो फैदों नों दे. Ini sweater sih dong. थाबैनो फै नों. दे. ओइ आदै. मा जाबावगोन? Apa? Rodo Rakesh, आंनि आफानि सेराव दा फै। नों बादि पापि मानसि आंनि आफानि गोथै सह'खौ दालां फै। आदै ओंखारलां नों आंनि न'निफ्राय। सनाथि Apa? Zabaile Sonati.
Sonati. Jangan aku kalangkan. Sonati? मंगल नोंसोरसो फैदों? औ जोंसो नोंखौनो खबर लानो होनना फैबाय। दे हामदो दे फै बेयावनो जिरायफै। जागोन दे। नों बै दैमालुनि? औ आब' आं दैमालुनि हिन्जाव गदायमोन। आंनि गिबि हौवाया मंगलासोमोन। आब' आं दिनै नोंनि सेराव निमाहासो बिनो फैदोंमोन। औ सनाथि बियो नोंनि सेराव निमाहासो बिनो फैदों। निमाहा? मा जाहोननि थाखाय नोंसोर आंनियाव निमाहा बिनो फैदों? आं जेबोखौनो बुजिदियासै। आब' गिबियावनो आं निमाहा बिग्रोबाय। आब' आंनि थाखायनो नोंनि न'खरा थेर बेथेर जालांबाय। मा? नोंनि थाखायसो आंनि न'खरा थेर बेथेर जालांबाय? औ आब' दैमालुआबो आंनि थाखाय थैनो गोनां जाबाय। मा? अब्ला राकेशआ? औ सनाथि राकेशना जेबो गोरोन्थि गैया। बियो जोबोद मोजां मानसि। औ आब' बे जोबोद मोजां मानसि। आब' नों हायोब्ला राकेशखौ थाबैनो अनसायफिनदो। बेना जेबो गोरोन्थि गैया। आंसो साना हौवा एथ' मोजां हौवाखौ गारना फैना नोंनि न'खरखौ थेर बेथेर खालामबाय। नाथाय दैमालुआ बोरै थैखो? आब' बै सानखालि Beto आंनि फिसाजो माथो? माइनाव! माइनाव! हगार आंनि फिसाखौ हगार होनदों ना? माइनाव! माइनाव! बै सानखालिनो नोंनि फिसाजोखौ बिसोरलांदोंमोन। मा? अब्ला आंनि फिसाजोआ बहा दं? आब' आं जाय मानसिफोरखौ थिनदोंमोन नोंनि गथ'खौ बिसोरो बहा लांखो आं मिन्थिया। नाथाय आं बेखौ मिथिगो नोंनि फिसाजोखौ बिसोर बारा गोजानाव लाङाखै। माबादि मानसि नोंलाय? सासे हिन्जाव माहारि जानानै नों माबोरै अन्थाइ बिखा जानो हाखो? आब' आंखौ निमाहा होदो। जेब्लासिम आंनि गथ'खौ मोनफिना अब्लासिम आं नोंखौ निमाहा होनो हाया। जाबाय दे सनाथि गोरोन्थिया बिनिनोमोन। औ बेनिनो गोरोन्थि। दिनै बियो बे गोरोन्थिनि थाखायनो बे साजाखौ मोनबाय। जालांबायसै आरो बेफोर खोथाफोरखौ साननानै जेबो लाब गैला। आं माबायदि निमाहा होनो नोंनो बुंलाय मंगल। दा आंनि गथ'आ आंनि बेसेबा गोजानाव दं। आं दा बेखौ बोरै मोनफिनगोन? जाबाय दे सनाथि जोंबो दं नोंजों लोगोसे जयै नागिरगोन। दाथ' हरबो थोबाय नोंबो हारसिं जाबाय। आं सानदोंमोन मा दिबिखौसो नोंजों लोगोसे गालांफानो। नांथ'ला दे। दे बिदिब्ला जों थांनोसै।
फैदो। राकेश सनाथि नों फैगोन होननानै आं मिथिखादोंमोन आरो बेखौबो मिथिखादोंमोन जे नों आंनि सेराव सानसे फैफिनगोन होनना। दिनै थारैनो नों आंनि सेराव फैमारबाय। औ राकेश गाबनांला सनाथि, दा गासैबो थिग जाजोब्बाय। औ आं गावनि गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि जानांबाय। मेगनाव मोदै लाना सहायनो हायि जानांबाय। जिउआव आं मालाबाबो बेबायदि गोरोन्थि खालामला। जा मोननांगौ मोनजोबखाबाय बे जिउआव। मोजां मोना थगायना रावबो गोजोना। राकेश नों आंखौ निमाहा होनो हागोन ना? सनाथि नों जेब्ला आंखौ गोजानाव थांनो थिनदोंमोन आं थांदोंमोन, नाथाय नों थांनो थिननायावबो आं थांनो हायासै। आं नोंनि सायाव फोथायनाय दंमोन जे नों सानसे फैफिनगोन होनना। दिनै नों थारैनो फैफिनमारबाय। औ राकेश हो मासो माथो मा मा नों मोजाङै दं ना? नोंथाङा सोरमोनबा? आदा आं राकेशसो। आदा बे माइनाव फिसाखौ बहा मोननाय? फंबाय बेखौ आं जोंनि गामिनि लामायावसो लोगो मोनदोंमोन। खारसि बारसि जानाय नुना बे माइनाव फिसा फैनायाव आं मोनदोंमोन। नाथाय बेफोरो माबोरै जानाय? औ आदा, बे माइनाव फिसाखौ माखासे दुथांफोरा हमनानै लांदोंमोन, नाथाय दिनै नों आदानि अननायाव मोनफिनबाय। औ आंनि अननायाल' नङा बे माइनाव फिसाया गावनि साहसजोंसो फैफिननो हादों। आदाखौ आं माबायदि साबायखर बावबावनो। जेबो नङा दे। फंबाया बे माइनावनि बिफा नामा? ओहो आदा, आं बिनि बिफा नङा। आं खोनानायावथ' बिनि बिफाया थैबाय होननानै खोनादों। औ आदा, बिनि बिफाया थैबाय। नाथाय आदाया बेफोर खोथाखौ बोरै मिथिखो? फंबाय बै खालि हाबाब सोरनि गथ' बेलाय? आयौ आयौ अन्थाव बाथावनो सोरनि गथ' बेलाय? माइनाव इसे सोरनि गथ' बेलाय? अन्थाव बाथावनो होद साला से थै सोरनि गथ' बेलाय? बै खालिनो माइनाव फिसाया आंखौ गासै खोथाखौनो बुंदोंमोन।